बासाव गाखोनो दं जों बासाव मानसिफ्रानो जायाखै दाबो सालु फैबाय Say hi hi. Hi bye bye no. Ali hi hi say. Hi today. High five. Yeah. Say hi. Hi. Yeah. Nde. Nde. Ayo. जों दा हस्पिटालाव दंफैयो बेसेबा गोलाव लाइन हस्पिटालाव फैदों हस्पिटालाव फैनानै दा बिराद गोलाव लाइन नेबाय थानांबाय माला जोबगोन मिथिया ब्लाड टेस्ट खालामनो नेगासिनो जोंहानि बिब'खौ एक्सरे खालामदोंमोन थारमाने बियो एक्सरे मेसिन सानाय जाबाय थादोंमोन नालाय बेनाव सिङाव ओंखायनो बेखौ एक्सरे खालामनानै नायदोंमोन आरो ओंखारबाय हस्पिटालनिफ्राय जाबाय जोब्बाय आंनाथ' जायासै ब्लाड टेस्टआ प्राइभेटआवसो खालामनांसिगोन सरकारियाव जायासै एबार आरो प्राइभेटआवसो खालामनांसिगोन जा बे बिब'नाल' जाबाय एक्सरे टेक्सरे खालामनाया आंनाथ' जायासै दा गोदान खालामफिनबावनांसिगोन एबार प्राइभेटआव खालामजानांसिगोन ओंखारबाय जों आरो दा बङाइगाव थांनोसै बङाइगाव एबार लवार आसामाव थांगोन आं लवार आसामाव आंहा फिसौ गोदान मोनदों फिसौ गोदान नायनो थांगोन एबार आं लवार आसामाव गथ' मैया जन्म जादों फिसौला मोनदों आंहा फिसौला मोननाय बेखौनो नायनो थांगोन आं दा लवार आसामाव हस्पिटालाव सफैबाय जोंहा फिसौ गोदानखौ नायनो लवार आसामाव नै जोंना आलासि गोदाना आंनि फिसौ गोदान बेखौ नायनो फैदों नै उन्दुदों जि उन्दुयो उन्दुगारदो दासो आयै सेबावदों लवार आसाम हस्पिटालाव सफैबाय जों दा फिसौला गोदानखौ नायनो दा सफैदों फुङावनो फैनांगौमोन सानजौ माबानानैनो मोनालायबाय मोनायावसो दासो सफैबाय गथ'खौ बामनानैनो कुन्जुआ जि फैनो बाथारदोंमोन बामबाय थाथारनोमोन गावहासो थाबोथारनोमोन गथ' बामनो हस्पिटालाव थगाय थसिसो लाबोनांबाय बामनोनो दावरावथार जि मोजां मोनो गथ'फोर बामनोबाथाय लानानै फैबाय ओमफ्राय उनाव थगाय थसि नै जोंना सेंग्रा देरनाया माबायदि नायदों नै गाबनोबो ओंखारनोसै नै गाबनोसै मा ओंख्रिजों ओंखाम मोनजाखो बाबा लाफा फुङावहाय थांगोन गोलांनाय ओमफ्राय दा लोगोफोर आं दायो ओंखाम जाखांनानै आगैनिफ्राय नायनो थांफिनगोन नै मैयाहाय फैनानै ब्लगखौ स्टार्ट खालामनो बावदों माने मोनाथारबायमोन जोङो एकदम 9टा 10टासो बेबायदिनो जादों ओमफ्राय सानसे बेरायबायना बिथिं थांबाय बिजनि थांबाय बिजनियावबो हस्पिटालावनो थांदों बिब'नि थाखाय आरो बिनिफ्राय फैनानै आरो लवार आसामाव हाबबावबाय लवार आसामाव फिसौ गोदान मोनदों आंहाथ' माने बिजानैनि फिसाला मोनदों जोंहा ओमफ्राय बेहायनो हाबबोबाय हाबबोनानै बेयावनो जि गोबाव थाबाय हस्पिटालावनो गथ'खौ नायबाय बामबाय बेयावनो जि गोबाव जाबाय ओमफ्राय न'आव फैनानै आरो बिराद गोबाव जाबायमोन ओंखायनो ब्लगखौ मैया खालामनायानो जायासै आरो मानसिफोरबो मेरला दंमोन एसे दिगदारबो जायो ओंखायनो ब्लगखौ स्टार्ट खालामनाय जायासै ओंखायनो दिनैसो खालामनो होननानै आरो खालामफिनबावबाय आङो स्टार्ट खालामफिनबाय
होमबा आरो नै दा जों हस्पिटालाव थांफिनबावनोसै दा कुन्जा स्कुलनिफ्राय फैबाय माने दिनै सनिबार 12थायावनो गयो ओंखायनो दा कुन्जा ओंखाम जाबाय ओंखाम जाखांनानै आंबो जानोसै जाखांनानै थांफिनबावसै हस्पिटालाव ओंखायनो आरो नै दिनै नायबावदो जों हस्पिटालाव थांनायखौनो गथ'खौ नायहैबावनोसै गथ'नि थाखायनो गोसोआनो माने थांनो जाबाय थायो न'आव लांबासो एसे न'आव नायनो मोनसिगोन दाथ' हस्पिटालावथ' दिनैजों साननैल'सो जादों गाबोनसो रिलिज जानो हागौ दे होमबा जों हस्पिटालाव थांबावनोसै नायलांदो हस्पिटालाव थांनो ओंखारबाय नै जों हस्पिटालाव थांसैलाय दहायनो थांनो नागिरबाय बेलासिलायबाय थांनायानो जायासै दसे उन्दुनानै बावबाय सिखारनो दासो सिरि मोनना ओंखारबाय जों गय जानायाबो नै खुगायाव फरटिक गयानो ओंखारबाय बेबो आसोलाबो बेनो अयथासार थांग्राया थाबायनोसै हस्पिटालाव थाबैनो बियो गारबोनांसिगोन दिनैहाय नेथोंसै बेनो नेग्रा जाथोंसै गथ'खौ बाम होबाय थानांगौ सानसे बेखौ दे होमबा जों थांसै बायगासिनो जों नै मोनफैबाय जों हस्पिटालाव मोनफैबाय जों हस्पिटालाव फैलायबाय मोनफैबाय हस्पिटाल सफैबाय जोङो माबायदि मोनखो गथ'नि बिमानै जानानै जोबोद मोजां मोनदों गावखौनो एकदम गासिबो मोनजोबनाय बायदि मोनलायथारदों नंगौ दा थांनो मोनगोन न'आव गाबोन मा जायो गाबोन थांनो मोनसिगोन गाबोन नङाबा समफोर थांनो मोनसिगोन गथ'जोंनो नांनानै थाबाय थासिगोन एबार खामानिथ' मावनो बायो नालाय बियो एबार गथ'जों थाबाय थासिगोन टाइम पास होनबा जोङो दा न'आव थांनोसै बेयावनो जि गोबाव थाफैबाय ओमफ्राय जों ब्लगखौबो बावनो फोजोबनोसै बाय बाय गुड नाइट